फोथायनाय गैला आंहा ना नोंखौ ना नों बायदि सुबुंखौ आरो आं जोबोर गेदेर गोरोन्थि खालामदों नोंखौ सायख'नानै। थारैनो आं मोजां मोनाब्लानो जागौमोन। बेबायदि नंखाय अननायनि फावथिनाखौ नायबाय थास्लायस्लाय आं हारसिंनो मोजांमोन। आरो दाथ' आं गावखौनो सामलायनो हागोन ना हाया। खालि बेखौल' गोसोआव लाखि, नों जेब्ला आंनि फारसे नायगोन आंनि फिननाया खालि बेल' जागोन, नांला दा आंनो नोंखौ नांलिया।